मा मोनजाबोखो आबो गेमस्रि लानाव फै ओरै फै अमा बुरजाना दाउ बुरजाना मार ओमफ्राय दा फिसौ लावदुमा बायजालायदो आबै लावदुमा मा जानो आबै थांना Hello guys, good evening. जोङो दायो दंफैयो जनाय सनापुराव आबो गेमस्रिनि बिमानि न'आव दंफैयो जों दा बिबैलानि न'आव बङाइगावनि सानैसो आलासि फैदों आरोना बिसानाव दिलीपनो मा होनो बेखौ नागिरनानै फैदों दिलीपखौथ' आं सिनायामोन नालाय बेनोमोन दिलीपनि न'आबो बेनोमोन जेनेबा बिमा सानैनिनो आरोना बिमा सानैनि फिसाफोर माने बेलेग जाबायनो दा ओमफ्राय नै बिसोरो आगै गुदखामोना नागिरनानै फैदों आरोना दिलीपखौ ओमफ्राय दा मानसिया न'आवनो गैया आरोना बालुफुंना सालुफुङावसो थायोनो बे तेजपुर बालुफुङावसो दंनो आरोना ओमफ्राय दा बिसोरखौ ओजोंसो लोगो मोनगोन आरो नोंसोरो दा मिथिला जोंथ' दा माने जों दा सिस्टारनि न'आव थाहैनोसै गाबोननिफ्राय ओरै जोंहानि न'आव थाहैसिगोन दा सिमेन्ट सापुरि बेरायनोसै ओमफ्राय सिमेन्ट दैसा बेरायनोसै बबाव बेरायहैयो बिथांनि सिमु लाबथिंसैथ' सानैसो ओमफ्राय इसोर सानैखौ आब'मोनखौ हेगार हरनोसै आरो बारा खाम जाहोनो हाया बारा जाहोनो हाबाय थाया आंबो बारा माहाजोन नङाना इउटुबनि पेमेन्ट हाबनाय जायाखैना हाबनाय जाबाथाय मा जानो नोंथांमोना आंखौ थाबनो माने सापर्ट खालामनानै थाब हाबा जाहोनानै हाबा जासिगोनथ' बे बिथाङा जोंहा हाबा जाथ'आ जानुवारियाव जासिगोन बिथाङा हाबानिल' खोथा बुंबाय थाब ओमफ्राय बिथांमोना माने जेनेरेल ट्रेनजों फैनानै जेनेरेलाव फैनानै उन्दुनो मोना मानो मोना एकदम फेदर फेरला बेरजोबनानै फैबाय आरो गाइस नायलांदो भिडिअखौ जोबजासिम जोङो आं दा आबैदो रायलायनोसै फंनैसो मा होनोमोनलाय आबै गेमस्रि बिबै आबैसो आलासि जानो थांदोंमोन ना दाख्लै दा फैफिनबाय आरो आब' गेमस्रि लाना आलासि जानानै फैबाय आरो आबैया फैबायनो दा बुंगासिनो दङ माने बिराद मोजां मोनदोंनो माने गोजोननाय मोनथारदोंना आबैया भिडिअ लानि जोङो जनाय सनापुराव दंफैयो नैबे आबै लानाव आबैया आबो गेमस्रिनि बिबै आरोना बिबै असे बिमानि बिमा असे थारनै दाख्लै थांदोंमोन ना आबो गेमस्रि लानाव नोङो इसानावनो दंफैयो जों दायो नै नायदो जि साइज ओरै फैदो रायलाय मा मोनजाबोखो आबो गेमस्रि लानाव फै ओरै फै अमा बुरजाना दाउ बुरजाना मार ओमफ्राय दा फिसौ लावदुमा बायजालायदो ओमफ्राय आंखौ हरथां दे होनबावदो आबै दे होनबावदो आबै लावदुमा मा जानो आबै थांना चिन्ताल' थादों माबा आबै लावदुमलायबावसो आबौ लावदुम होनागौ सातताल' थादों हासुग्रा खिमा पायखाना गंनै गंथाम सिन्थायानो गैयाना आलासिफोर फैदो बिसानाव नै इसोरो बङाइगावनि आलासिफोरा इहा मालाय गुमै लावदुमनाव माबा थांनानै आलासि जानो थांनानै लावदुम जाबोदो खर'आ बेदरलाय माबालाय जानानै आंल' थाङाखै आबै ए दुगिथार आबैया मालाय दुगिथार आबैया मालाय न'नि खाथा मालाय आबो गेमस्रिया बायना हरदों नै माबा मोजाङै हा गुमै लावदुमखौ नाय फिसा जासो आंलाय आबो गेमस्रियासो सना नङा जेबो नङा आं सनाखौसो भिडिअ लादों मा नाम दोनदो इनिखौ मा नाम दोनदो आबै इनिखौ सिबिरानि टिं बिदि लादो सनाखौ नै आयो गाबदो सिबिलानि माबा आबो गेमस्रिनि बिनानावनि फिसाजो इयो नैखौसो होनदों आङो सिबिरानिया ओमफ्राय नोङो माबा आरोना बिमानै जाबाय आरो आबो गेमस्रिनि बिमानै सोना थांसै सोना दे टाटा थांसै आबै दा